गिबियावनो BMN निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाखौ बरायना लाबाय। बे समावहाय जोंजों लोगोसे दङ बयजोंबो सिनायजानाय बा मिथिजानाय समाज सिबियारि आथिखालाव BPF दोलोनि सासे गोख्रों मावथि जिसुया सुमफ्रामारि बिथां। ख्रिस्टमास बा बर'दिना गेजेराव जानो गोबाव सम गैला, साननैसोल'सै। बे समावहाय बिथाङा गोदान बोसोर आरो ख्रिस्टमासनि रायजो राजाफोरनिसिम मा बुंगोन जोङो बे समाव बिथांनिफ्राय मिथिना लागोन। नोंथाङा ख्रिस्टमासनि बा गोदान बोसोरनि रायजो राजानिसिम मा खावलायगोन, मा बुंगोन? गिबियावनो नैबे BMN निउसनि नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिग्रोबाय। ख्रिस्टमास बेजों लोगोसे गोदान बोसोर फैगासिनो, बारा गोबाव गैला। बिनि नामै आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ जोङो बोसोराव खनसे जोंनि जिसु सारिजानाय फोरबोखौ बा रंजानाय सानखौ जोङो फालियो। दिनै गोबां जायगायाव बिदिनो बुहुमनाङैनो दिनै जोङो ख्रिस्टमासखौ फालियो आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो खावलायनो सानदों आरो बेखौनो आं फोरमायनो सानदों जे गोबां जायगायाव बिदिनो जोंनि गोबां गामि ओनसोलाव बिदिनो माखासे गाननो थाखाय बा जानो थाखाय बा दरसे बेदर जानो थाखाय बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनाय मानसिफोर दङ। गतिके आङो बेखौनो खावलायनो सानदों, सोरबाया जुदि जानो थाखाय बा गाननो थाखाय जुदि अहल बहल दङबा बा गोसो गुदुं जुदि दङब्ला नोंनि उसुं खाथिनि मानसिफोरनो हायोब्ला नोङो बेदर दरसेब्लाबो नोंनो सहाय होलायनांगोन बा होलाय, आं बेखौ खावलायदों। दिनै जोंनोथ' थोखाया, लाख थाखाब्लाबो क्रल थाखाबाबो जोंनो थोखाया, खिन्थु माबेबा समाव जोङो जेब्लानाखि जोङो बे बुहुमनिफ्राय नागारनानै थांगोन बे समाव जोंहा बे बुस्थुखौ जोङो लाफानानै थांनो हाया। गतिके नोङो जेब्ला नोङो माबेबा समाव जुदि नोङो नोंनि उसुं खाथिनि मानसिनो जुदि बेदर दरसे जानो थाखाय नोङो दान होयोब्ला बियो नोङो थैना थांखांनायनि उनावब्लाबो नोङो गोसोखांजायो। बेखौ दिनै आं रायजो राजानि सिगाङाव गोसो गुदुं माखासे जोंनि रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो खावलायदों। दिनै नोङो सहाय हो आरो नोङो हेफाजाब हो, आरो हेफाजाब होनायनि उनाव नोंनि उनाव मा बिनिमय दं बेखौ नोंनो प्रुफ नोङो मोनगोन। दिनै बेफोरबायदि बुस्थुआ दिनै जोंनि माखासे ख्रिस्टियान समाज ससाइटिनि गेजेराव दिनै बे बुस्थुखौ जोङो मोननो हायो। दिनै आङो जि निउ इयार गोदान बोसोर फैगासिनो, बे गोदान बोसोराव जाहाथे बयबो जोङो गोदान जिबन गोदान लामा लानानै जोङो जिखि जाया बिथिङाव जों बोसोरसे मानि जोङो थाबायबाय हान्थिबाय, बेफोराव जों गोबां गोरोन्थि आरो भुलफोरखौ जों मावो। जोङो मानसि हिसाबै सोरखौबा माबा मोनसे बुंनांनाय, सोरजोंबा नांलायनांनाय, सोरजोंबा जोङो माबा मोनसे गाज्रि बुंबाय, जों बेफोरखौ नागारनानै बा गोदान जिबन गोदान जिउ लानानै जोङो गोदान लामाजों जोङो आगान होनांगोन। बेनि थाखायनो आङो गोदान बोसोरनि नामैबो गोदान लामा लानाय जि माखासे खामानिफोर बेखौ आङो दिनै आं रायजो राजानि सिगाङाव खावलायबाय। आरो जि गोदान बोसोरजों लोगोसे ख्रिस्टमास, बे ख्रिस्टमासाव जोङो बिदिनो ख्रिस्टमासखौ बा गोदान बोसोरखौ जोङो फालियो होननानै दिनै जोङो गोबां जों नुनो मोनो जोंनि माखासे लाइमोनफोरखौ दिनै जानाय लोंनाय बा फेग्रा बुस्थुफोरजों जोङो माखासे दिनफोरखौ जों बारग'होहरो। दिनै बेखौनो आं खावलायनो सानो, दिनै जानाय लोंनायजों जोंनि समफोरखौ जोङो नस्थ' खालामाबालानो जोंनि थांखियाव जोङो सहैनो थाखाय नाजानायजों लोगोसे जोंनि माखासे खामानि मावनायफोरखौ जोङो आखायाव लाफानानै जाहाथे जोङो आवगायलाङो, बेखौ आङो खावलायदों। आरो जोंनि दा बे साननैसोनि उनाव जोङो गोदान ख्रिस्टमास जिसु सारिजानाय सम आरो बेजों लोगोसे गोदान बोसोरनि अननाय आरो हामलायथिनायखौ आङो बेखौनो रायजो राजानिसिम बुंनानै आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय।